हिसाबै जेफ्राव माने लाखिनानै दोननाय जादों बेफोर साइटखौ गिदिंनाय आरो मोनसेया जाहैबाय आसामनि गासै थागिबि हारि माहारिफोरखौ लोगो हमनानै बिसोरजों सावरायनाय आरो बिसोरजों सावरायनानै बिसोरनि हारिनि राव हारिमु थुनलाइ धोरोम खान्थि आसार खान्थि बेफोरखौ बोरैहाय रैखाथि होनो आरो बेफोरखौ बोरैहाय बिसोर जेब्लाबो गावसिनि समाजाव बाहायबाय थानो हायो आरो बेखौ बोरै जौगाखांहोनायनि लामा लानो हायो फोसावनायनि लामा लानो हायो बिनि थाखाय बिथांमोननिफ्रायनो सरकारा माबायदि राहा लायोबा मोजां जायो होननानै बिसिनि मदखौ माने लानो थाखाय खावलायदों आरो बे हिसाबैनो जों बे खामानिखौ मावगासिनो दं। दिनै क'क्राझाराव बर' समाजजों जोङो जिरायदों आरो बर'फोरनि धोरोम खान्थि माने मा होनो आसार खान्थि राव हारिमु माने गासै बिथिङावनो समाजखान्थि माब्रैहाय दा सोलिगासिनो दं आरो बेवहाय जुदि सरकारनिफ्राय माबाफोर मदद नांगौ होननानै सानोब्ला माबायदि राहा लानाया मोजां बिनि सोमोन्दै जों दिनै सावरायदों आरो बेयाव गोबां सुबुरुन फैदों आरो बे सुबुरुनफोरखौ जोङो सरकारनो गथायगोन। बर' भेन्सार स्कुलफोरनि थाखाय माबायदि सोलिगासिनो बेथ' गभर्नमेन्टआसो खालामगोन आरो भेन्सारनि बेलायाव अलरेडि बर' गोरोबथा हिसाबै बिटिसिआव मोनसे कमिटि खालामनानै होनाय जादों दुलाराय बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफादखौ बेवहाय बिबान होदों। गतिके बे कमिटिया जेखौ फाइनाल खालामगोन बेनो गासिबो प्रभिन्सियेलाइजेसन जागोन आरो आसामनि बिटिसिनि बायरायाव गासै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौनो सरकारि खालामनायनि बेलायावबो बे कमिटियानो खामानि हिसाबै जेफ्राव माने लाखिनानै दोननाय जादों बेफोर साइटखौ गिदिंनाय आरो मोनसेया जाहैबाय आसामनि गासै थागिबि हारि माहारिफोरखौ लोगो हमनानै बिसोरजों सावरायनाय आरो बिसोरजों सावरायनानै बिसोरनि हारिनि राव हारिमु थुनलाइ धोरोम खान्थि आसार खान्थि बेफोरखौ बोरैहाय रैखाथि होनो आरो बेफोरखौ बोरैहाय बिसोर जेब्लाबो गावसिनि समाजाव बाहायबाय थानो हायो आरो बेखौ बोरै जौगाखांहोनायनि लामा लानो हायो फोसावनायनि लामा लानो हायो बिनि थाखाय बिथांमोननिफ्रायनो सरकारा माबायदि राहा लायोबा मोजां जायो होननानै बिसिनि मदखौ माने लानो थाखाय खावलायदों आरो बे हिसाबैनो जों बे खामानिखौ मावगासिनो दं। दिनै क'क्राझाराव बर' समाजजों जोङो जिरायदों आरो बर'फोरनि धोरोम खान्थि माने मा होनो आसार खान्थि राव हारिमु माने गासै बिथिङावनो समाजखान्थि माब्रैहाय दा सोलिगासिनो दं आरो बेवहाय जुदि सरकारनिफ्राय माबाफोर मदद नांगौ होननानै सानोब्ला माबायदि राहा लानाया मोजां बिनि सोमोन्दै जों दिनै सावरायदों आरो बेयाव गोबां सुबुरुन फैदों आरो बे सुबुरुनफोरखौ जोङो सरकारनो गथायगोन। बर' भेन्सार स्कुलफोरनि थाखाय माबायदि सोलिगासिनो बेथ' गभर्नमेन्टआसो खालामगोन आरो भेन्सारनि बेलायाव अलरेडि बर' गोरोबथा हिसाबै बिटिसिआव मोनसे कमिटि खालामनानै होनाय जादों दुलाराय बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफादखौ बेवहाय बिबान होदों। गतिके बे कमिटिया जेखौ फाइनाल खालामगोन बेनो गासिबो प्रभिन्सियेलाइजेसन जागोन आरो आसामनि बिटिसिनि बायरायाव गासै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौनो सरकारि खालामनायनि बेलायावबो बे कमिटियानो खामानि मावगोन।